हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बराय हरबावनाय थाबाय दिनैहाय आङो गोदान रेसिपि लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर दा आं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांलायनोसै आरोना नै दा आङो जोगोनार सायनानै लानो नागिरदों अमा बेदर गोरानजोंहाय संनो नागिरदों आरोना आं लोगोफोर दा आं नोंथांमोननो आंनि संनाय रेसिपिखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिलांसै आरोना लोगोफोर दा आं मैगंखौहाय सायनानै लाग्रोनोसै ओमफ्राय बेनि उनावहाय संनायखौबो देखायनोसै आरो लासै लासै अखा हागासिनो लोगोफोर अखा हागासिनो दा सानजौफुनि संलायनोसै आरोना लोगोफोर टाइम जालायबाय नालाय नोंथांमोना मा मा ओंख्रि संखो खोन्थाहरदो दे लोगोफोर दाखालिनि अमा बेदर माने फोराननाय दंमोन आरोना बे अमा बेदर गोरानजोंनो संनोसै दिनैयो जोगोनारखौ गोथाव जागोन बायदि मोनदों आङो नोंथांमोना आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान दङबा अननानै लाइक शेयार खालामना होदो लोगोफोर दे आरो भिडिअखौहाय जोबजासिम नायदो लोगोफोर प्लिज अननानै जोबजासिम नायनांगौ जोगोनारा फिसाथारमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय फिसाबाबो साथामल' नालाय थोयो जाहानो जोगोनार सायनो मार खस्थ' मोनो आङो बिगुरानो गोराथार जायो ओंखामा मोनबाय आंना बन्द खालामना फैनि र' दा ओंख्रिल'सो संनांसिगोन आरो ओंखामा मोनबाय नालाय दसेनो मोनगोन ओंख्रियाबो न'मानल' ओंख्रि नालाय दसेनो मोनो अखाया हाबाय थानायबा हामगौमोनहाय दै नांगौ जादोंना लोगोफोर दुब्लियावहाय माइ गायनो जाबाय जाबो जासिगोन आरोना लोगोफोर माइ गायनो जासिगोन साननैसो उनाव दै गैयिसो थाबाय थादोंमोन माने लेट जाबाय आरो एबारो दै गैयिनि खोथियाखौनो थाब फोनो हायासैना ओंखायनो लेट जाबाय सिजाजोब्बाय नै हा अबाव थांनाय दुब्लियाव दै जाबाय हा सुना लायनि र' होमबा नायनो मोनासै सुना लायनोसै लोगोफोर अखा हागासिनो अखा नै लोगोफोर अमा बेदर गोराना सुनानै लाबाय आरोना मार मेजेम दंखायोमोन गलांजोबदो फोरानना जोगोनार पियास बानलु हानानै लाबाय दा होनोसै थावा दुंथ'वाखै दा दहाय फिथा सावदोंमोन आं इयावनो संनोसै कारेन्टबो गैला खोमसि खोमलाव संनोसै आरोना लोगोफोर इसिङा खोमसि जादों एसे मबाइलावसो स्रां नुदों खोमसिसो नङाबा
अखा हाबाय थानायखाय खोमसि जादों नै खोमसि इदिसो दा संनोसै आरो लोगोफोर आखिजोंसो एरदोलाय केमेरा हमनानै जाथाराखै एरनोनो रोंला जाबाय र' हालदै होनानै कालारिं होबाय हालदै संख्रि होबाय आङो एबार मैगंखौबो होफाबाय जोगोनारखौ बेदरानो मेजेम गोजा नालाय गिलिजोबदो दसे खोबना दोनसै रबनायनि रबबाय बेदरानो गिलि लांजोबबायहाय बोरैबा दा दैखौ होनोसै आङो थुफ्लेनोबोथ' हाला दैखौ होनोसै हालदै संख्रि होखाबाय ओमफ्राय दा जाब्रां सामब्राम गुफुर देना लादों आरोना बेखौ होनोसै नै लोगोफोर ओंख्रिया आंना जा मोजां जाखाबाय कालारा मोनसिगोनानो दसे थाबावबानो जोगोनारखौ एसे गेब्लेहोबाय आङो जा गोथाव नुबाय गोथाव जाबाय दानिया जानोसै लोगोफोर ओंख्रिया मोनबायमोन आरोना ओंख्रि मोननायखौ लानो बावबाय आङो ओमफ्राय दा जाग्रोनोसै जों बोराय बुरि नै ओंखामाबो लाबखाबाय थुङा गलायदो नै गुदुं गुदुं जानोसै जोङो थुङा गलायनाय दासो मोनदो नै ओंखामाथ' थाब गुसु जाखाया ओंख्रिया दासो मोनदो चेन्नई की एक अकेली मां एक ডাঙৰ খবৰ লৈ অহাৰ চেষ্টা কৰিছো মোদী চৰকাৰে 24 ঘণ্টাৰ পিছতে প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদীয়ে ল'বলৈ গৈ আছে দেশৰ তৃতীয় जोगोनारा गोथाव जोगोनारा गोदै थाबा गोथाव जायोनो गोथावथार अमा गोरानदो मोदोमफ्रुजोबदो jangan nala karen dengan sananैसो गुदुं जानोसै फेनाव होननानै खुरबायमोन आरो ना लोगोफोर कारेन्टआनो गैया जाना होबाय दांनो हालाय जानांसिगोन सल' दामबाय थादोंना कपिराइट होसिगोन आंना बावदों आङो कपिराइट जायोना दा ओंखामखौ जाना लाग्रोसै लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो बाय बाय लोगोफोर